Hey लोगोफोर, welcome back to my YouTube channel. तो लोगोफोर दिनै नोंथांमोननो माने ओरैबायदि तमाम फुजा नोंथांमोन दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायब्ला नुगोन माबायदि तमाम भिडिअ माने तमाम फुजा नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ नुगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय। भिडिअखौ नोंथांमोननो जोङो दसे उनाव खिन्थागोन जों मायाव थांगासिनो। बे लामाखौनो एसे नायथ'दो, एसेबां मोजां लामा नै। तो नोंथांमोना सोरबाफोर सोंनो हागौ बे लामाया माबेथिं दं होननानै। बे लामाखौ नोंथाङा जुदि बाक्सा डिस्ट्रिक्टनिब्ला मोजाङैनो मिथिखागोन, आरो जुदि गुबुन डिस्ट्रिक्टनिब्ला नोंथांमोना बेखौ मिथिया जानो हागौ। बे लामाया जाहैबाय बरमा टु मुसलपुर रोड। द लोगोफोर जों दायो थांबाय दङ बाक्सा डिस्ट्रिक्टनि बरमायाव, आरो बेवहाय बोसोरफ्रोमबो दुर्गा फुजा खुङो, आरो देग्लायबो बिथांमोना दुर्गा फुजाखौ खुंदों। आरो दिनै जोबथि सान, आरो बे जोबथि सानाव बिथांमोना बायदिसिना प्रग्रामफोर लायो, जेरैबायदि राबन सावनाय, बायदिसिना मुर्ति फासायहरनाय, बायदिसिना हाबाफारिखौ लायो। स्पीड ब्रेकार माने ओरैबायदि गिदिर गिदिर स्पीड ब्रेकार होगासिनो दङ लामाफोराव। माने सोरबाफोर मिथिस्लाबि मानसिफोरा थाबनो जुदि हरखाबै जुदि गोसा होनानै फैयोब्ला बेफोराव जाथाय जाजानो गिनांगौ जायो। आरो बेनिखायनो एसे नोजोर लाखिनानै जाहाथे नोंथांमोनाबो बाइकखौ सालायो, गारिखौ सालायो। माने मोनसे खोथा जाबाय, जों दायो बाइकखौ लांथ'ला। माने बेवहाय फुजायाव ओरैबायदि मानसि जागोन, नोंथांमोना दायो नुबा नोंथांमोनाबो आसरित जागोन। बेनिखायनो जों बाइकखौ दोनलांथ'नोसै जोंनि बे लोगो लानियावनो, जाय बिथाङा बाइक सालायबाय दङ बिथां लानियावनो बे बाइकखौ, बे स्कुटिखौ दोनलांनोसै। बाप रे बाप, लामालाया अबस्था गैया। दा बाइकखौ जों दोनलांनोसै। नुलांनो मोननाय जायो माइबारि, हाग्राबारि, दिंखाबारि, बिदिनो सारि सारि फारि फारि मोनो आरो नुयो आरो बिदिनो नेचारेल। जों स्कुटिखौ बेसानाव दोनथ'बाय। बे माने जों फुजासिम बे स्कुटिखौ जों लांथ'ला, मानोना स्कुटिखौ जुदि लाङोब्ला एसे होंगो दोंगो जानो हानाय, बेनिखायनो जों लांला। थ' गाइस, नोंथांमोना जों ओरैबायदि दिनै मोनसे माने नोंथांमोना नुवाखै जानांगौ, माने ओरैबायदि माने गिदिर माने मुर्ति, राबननि जि मुर्ति, बेखौ सावनायखौ नोंथांमोना दिनै दिन्थिगोन। बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नाय। माने जोबनाय समावसो आं बे दिनैनि राबन सावनायखौ नोंथांमोना दिन्थिगोन। बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोनखौ आं मिजिंथिबाय। जों दायो मोनफैबाय बरमायाव। दा बरमायावनो नोंथांमोननो जों खिन्थाखादोंमोन जे माबेयाव जों मोनसे फुजा जानो थांगोन। फुजाया जाहैबाय बरमायाव, जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि जि बरमा, बे जाबाय जोङो बिनि अभारब्रिजआव दङ नै, बरमानि अभारब्रिज। बेखिना हर गासिबो लोगोफोर। दिनै बे बरमायाव जि दुर्गा फुजा, बे दुर्गा फुजाया दिनै लास्ट, आरो दिनैनि बे समाव बिथांमोना दिनै जि राबन, जे राबन खर' 10टा थानाय, नोंथांमोना निस्सय खोनागोन, बेखौ सावगोन। जे बेखौ दसेरा होननानै बुङो, जायखौ जों मिथियो। बेखौ जोंनि सावगोन, आरो बेखौ नोंथांमोननोबो दिनै दिन्थिनो थाखाय सेस्था खालामगोन। बेनिखायनो नोंथांमोनाबो दिनै बे राबन सावनाय, आरो लोगोसे बे बरमानि खायसे फुजाफोरखौ नोंथांमोना बे मा दं मा गैया, आरो बरमानि खायसे जायगाफोरखौ नोंथांमोना दिन्थिनो थाखाय सेस्था खालामगोन। बे जाबाय बरमाजों बोहैलांनाय गंसे फिसा दैमा, आरो बै जाबाय फुजानि गेट। जों दायो हाबलांनोसै। गेटआ बेनो, मामा दं मा गैया नोंथांमोना दिन्थिनो थाखाय सेस्था खालामदों।
So guys गोबां मानसि फैदों नै नोंथांमोना नुनो हागोन नोंथांमोना साननो हागौ मा डेक'रेसना बांद्राय मोजां जायाखै होननानै थ' बे लोगोफोर बे बाजारसो बेयाव एभ्रि उइकआव बेयाव साननै बाजार जायो थ' गाइस जोङो मन्दिरखौ नायनो थाङोब्ला खिन्थु मन्दिराव जेबो गैथ'ला मुर्तिखौ फासायबाय आरो जों दायो जोङो दसेरा माने मा होनो सानजुमा राबन सावनाय थ' जों बेखौ दा नायनो थांगोन आरो नोंथांमोननोबो जों दिन्थिगोन मा बुङो गोबां मानसियानो नुफेराखै माने खोनादों माने गोबाङानो नुबाय आरो गोबाङानो नुवाखै माने जायफोर नुवाखै बिसोर नायनो हागोन आरो नुखानायफोरा नायनो हागोन थ' थौदो लोगोफोर गासिबो राबन सावनायखौ नायहैदोनि बापरे बाप ओरैबायदि मानसि फैदों माने रोजा रोजा मानसि फैदों आरो रोजा रोजा नै नाय लोगोफोर तामाम मानसि फैदों तामाम बापरे बापा मानसिफोरखौ नायना लोगोफोर मानसिफोरखौ तामाम मानसि फैदों बापरे बाप बाप मानसि फैदों माने ओरैबायदि मानसि माने नोंथांमोना फैबा माने टेनसन नुखागोन माने जायगायानो गैया आथिं जायगायानो गैया जोबोर मानसिफोर फैदों माने रोजा रोजा मानसि फैदों आरो एसे दै जादों आरो माने दै अखानि मोननाय माने दै सेबा थागाखै रावबो आरो ना ओरैबायदि माने ओरैबायदि हाब्रु गाग्लिनाय बायदि आरो ना लिरनाय हाब्रु गाग्लिनाय बायदि रायजोफोरा माबायदि रावना एसेबां दामनि नङामोन माने बाजेटआ एसे खममोन नामा एसे माबा जादों आरो थेवब्लाबो बेनो आरो जानायफोरा खम जादोंमोन खोमा रावना नोंथांमोना दिनै बांद्राय खिन्थिनो हायासै मानोना लाइटनि जि फेसिलिटि बे एसे खम बेनिखायनो नोंथांमोना बेखौ दिन्थिनो हायाखै नोंथांमोना बांद्राय मोजां मोननो हायाखै जोबजासिम भिडिअखौ नायदोंब्ला बेनि थाखाय थेंक इउ आरो लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामदो